खुलुमबाय बड'लेण्ड आपडेटआव बयखौबो बरायबाय रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारिया। गिबि निउसआव दङ बिटिआरआव फिन हाथियार बोखांदों। उदालगुरि जिल्ला माजबाद सिखारि दाङा आसाम अरुणाचल सीमानिफ्राय हाथियार बोखांदों। माजबाद पुलिसा सं दाननानै फबनानै दोननाय थासारियाव AK-56 राइफल आरो मोन 20 गुलि बोखांनो हायो। बे खौरांखौ जिपि सिं बिथाङा टुइटनि गेजेरजों फोसावो। मोनसे दुखुनांथाव रादाब 2006 मायथाइनि फेब्रुवारि दाननिफ्राय 2007 मायथाइनि जुलाइ दानसिम बिटिसिनि सोलोंथाइ बिफानाव बिथोनगिरि बिबान रुजुबोनाय आरो बर' थुनलाइनि गागि थुनलाइगिरि रिजु कुमार ब्रह्मआ दिनै रुंसारि जाबाय। बिथांनि जिउ गोमानाय खौरांखौ मोननानै बिटिआरनि गाहाय प्रमद बर'आ गोसो गोरबोनिफ्राय नखरनिसिम गोथौ दुखु मोननाय फोरमायो। लोगोसे बर' थुनलाइ आफादाबो बिथांनि रुंसारि जानायाव गोथौ दुखु मोननाय फोरमायो। बिटिआरनि मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्मनि फिन बेरफुसार बिबुंथि बनसु होननाय आफाद बेबायदि गैया। बनसु माने बिपिएफनिनो गेसाव आलुनि बस्थायाव थानाय गेसाव आलु। थांनाय 2 बोसोर जाबाय जेब्लानिफ्राय बिटिआरखौ बिजेपि आरो इउपिपिएलआ सालायदोंमोन बै समनिफ्रायनो हाग्रामा महिलारि बिथाङा दिनैहालागै एसेम्बलि हाउसआव थांफेराखै। बिनि खोथाया जाहैबाय हाग्रामाया गावनि उदै आरो गावनि जिउनि बागैल' सिन्था खालामो। देबरगावनि रायजोफोरनि भट लाखांना बिथाङा देबरगावखौ जुमुदै गारलाथारनानै दोनबाय, खिद्रा जोबथारबाय, मुगैथारबाय। बेखायनो रायजो राजाफ्रा बिथांखौ जेरैखि जाया देबरगावनि मोनसेबो गामियाव हाबनो होनाङा, गाज्रि रोखोमनि बेबहार खालामनांगौ। सैमाफोरखौ जेरै हाबोबा अन्थाइ खुबैहरो थिग बे रोखोमनि बे देबरगावनि रायजो राजाफ्रा खुबैना हरनांगौ होनना EM बिथाङा बुंथियो। बिटिआर गोरोबथा आरो आथिखालनि बर' राजखान्थि हालोदखौ लानानै गोजोन नङा बारग' बड' भलेन्टियार्स फर्सआ। आफादनि बारग' गायसनगिरि मासिगिरि डक्टर फुकन चन्द्र बर'आ बिजाथाइ फोरमायदों। बिटिआर एकर्डआ इलिगेल एकर्ड। भारतनि संबिधाननि अलरेडि 6 शेड्युल जाबाय बिटिसि जाखांनायनि उनाव जुदि आरो एकर्ड जायो 6 शेड्युलनि अट'नमास स्टेट जानांगौमोन, नङाब्ला सेपारेट स्टेट जानांगौमोन, नङाब्ला इउनियन टेरिटरि जानांगौमोन। नाथाय बेखौ खालामालासिनो मुंखौल' सोलायनानै बिटिआर खालामना दोनबाय। नाथाय बियो बिटिआर खालामना दोननायनि जेबो अधिकार गैया। संबिधानाव जेबो प्रभिजन गैया। संबिधानाव प्रभिजन गैयालासिनो इलिगेलि एकर्ड खालामनाया जोंनि बर' जाथिखौ धंस खालामनायनिसो एकर्ड होनना बुंथियो बिथाङा। बर'आनो बर'नि हाखौ सिख'नो नाजादों। बरसला बियाबनि आवथायाव थानाय आमगुरि सापुरि गामिनि प्रेमलाल बर'आ गावनि बियादै लब बरमहलियानि दखलाव थानाय हाखौ गावनि मुङाव फोरमान बिलाइ बानायना लानाय जाथाया सोराङाव फैनायनि उनाव ओनसोलाव दुंहाव थासारि सोमजियो। लब बरमहलियाया फोरमायनाय बादिब्ला गाव गोदो आयं आबौमोननि समनिफ्रायनो बे हा बाहागोखौ लानानै जुग जुग रायजो जाबोगासिनो दंमोन। बे हाखौ गावनि मुङाव फोरमान बिलाइ बानायना लाग्रा सुबुङा बे खामानिखौ थाबैनो सुस्राङाब्ला पुलिस थानायाव गसर होनाय जागोन होनना फोरमायो। मख'नो गोनांदि प्रेमलाल बर'आ सिगांबो बेबादिनो रायजोनि हाखौ सेनो नाजादोंमोन, नाथाय रायजोनि नारसिननायाव हगारना होयो होनना रायजो राजाफ्रा फोरमायो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि रादाबखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।